खुलुमबाय रायजोफोर नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो आंनि कक'आ नार्सारि बेखौ आङो देखायनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन, शेयार खालामदो। आङो सिगांनि भिडिअआव एसे फोरमायनाय जादोंमोन जे आङो फुलि बानायनाया 5 बोसोरबा जाबाय होननानै। नंगौ, आङो 2019निफ्रायनो आङो नार्सारिखौ स्टार्ट खालामनाय जादों। 20 एकर्सआव जायफोरनाखि लांनानै आंनि फुलिखौ गायहैदों बिथांमोननिया दायो फिथाइ थायजोब्बाय आरो दा फानगासिनो दं, फाननानै बिसोर मोनजागासिनो दङ। बेनिफ्राय 2023आवहाय आङो बोसोरसे गेप थानाय जादों। मानो होननानै बुङोब्ला बे समाव आङो ससियेल मिडियायाव बेबायदिनो फोरमायनाय जायाखैमोन आरो मानसिफ्राबो एसेबां कक'आनि बिसय मिन्थियामोन। बेनिखायनो 2023आव आंनि माखासे फुलिफ्रा नस्थ' जादों। माने गिदिर जानानै रोदाया हायाव गोथौ सुनानै माखासे फुलिखौ आङो गारनो गोनां जादों। बिनि थाखाय 2023आव आङो गेप थादों, फुलिखौ खालामनाय जायाखै। बेनिफ्राय 2024 एबा थांनाय बोसोरनिफ्राय आङो रानिं खालामफिननाय जादों। दा सिगांनि समफ्राव आङो फुलिखौ लिमिटेड खालामबोनाय जादोंमोन एसेल'। नाथाय आङो देग्लाय जोंनि आबादारिफ्राबो बांसिन मिथिनाय हिसाबै आङो फुलिखौ बांसिन खालामनाय जादों। बेनिखायनो एभेलेबेल बेसेबां नांगौ देग्लाय आंनिफ्राय फुलिखौ मोननो हागोन। बिदिब्ला थ'दो, आङो आंनि नार्सारि जे कक'आ फुलि बेखौ नोंथांमोननो देखायनोसै। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। फुलिया नैबेनो। नैबे स्क्रिनाव नुनाया बेयो गोजा, बेनिबो जोलै बे फुलियाव दङ। नोंथांमोना बेखौबो मोनलांगोन। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। जायफ्रा गायहैनो गोसो नोंथांमोना गाहायाव स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। हामबायसै, गोजोन्थों।